BPF नागारनानै UPPL दोलोआव फैनायनि उनावहाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट आरो ब्लक कमिटिफ्राव हाबनानै रायजो राजाफोरजों रायज्लायदों। UPPL दोलोनि बिभिन्न मिटिं आं गाफादों आरो बे हिसाबै दिनै सराइबिलाव सुजित नार्जारिनि मुङाव BTCनि 40टा समस्तियाव जि 40टा कमिउनिटि हल लुनाय बा लुफुंबाय बेफोरखौ बेखेवनायनि हाबाफारि लादों आरो बेबायदिनो नैबे बरबादा सराइबिल समस्तिनि सिङाव बरबादायाव बे न'खौ लुफुंनाय जाबाय आरो बेखौनो दिनै बेखेवनाय जादों। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांजों लोगोसे BTCनि राकेश ब्रह्म आरो बेनिफ्राय जायगानि MLA जिरन मुसाहारिजों लोगोसे आङो फैफानानै बेवहाय मिटिं गाफैदों। नुनो मोनदों जे सराइबिल हिसाबै दिनै UPPL दोलोआ रायजो राजानि समर्थन जोबोद मोजां आरो जोबोद स्ट्रं जानानै दं। बेवहाय आं नुनो मोनदों जे एइबार UPPLनि देरहानाया निश्चित जानानै दङ। बयबो साहानिफ्राय खोलासिम बङालियानो जाथों, आदिबासियानो जाथों, बर', मुस्लिम जि जाथि गस्थिफोर दङ बयबो लोब लोब UPPL दोलोआव जगदान जादों आरो बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। नोंथाङा BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबनाय लोगो लोगो नोंथांखौ BPF दैदेनगिरिया बुंबाय थादों माने बावथा होननानै बुंलाना मा? आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन, आं उत्तर होआखैमोन, उत्तर होनोबो सानाखै, प्रयजनबो गैया। दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे BPFनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो BPF नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै। खारन BPFनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिन्थिगौ जे आं मानो BPF नागारदों, खारनखौ मिथिजोबगौ। नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ, जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ, थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं, बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ। ओंखायनो रावबो जेबो बुङाखै। नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों। नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों। दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया। बिथांमोनहा आन्दायबाय। आङो जेरैबायदि BPF दोलोआव गसंथाबनानै दंमोन, गोबां खारनाव आङो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैदों। मानोना दिनै BTCनि भबिष्यत निर्नय खालामनायनि दायित्वखौ BPF दोलोनो होजाला। BPF दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला। बिथांमोनहा बोरैहाय इलेक्सनाव देरहानानै आरोबाव BTC सालायनो हागोन बेनि थाखायल' सेस्था खालामबाय थादों। रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ, जायगायाव बिभिन्न जाथि गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ, ओनसोलाव नांलायनाय गैया, बुलायनाय गैया, मोनसे सान्थि परिस्थिति सृष्टि खालामनांगौ, बेबायदि परिकल्पना BPFनाव गैया। गुबुन गुबुन जाथि गस्थिनि भाषा, संस्कृति, साहित्य उन्नयननि खोथा, बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै। बरन्स दिनै UPPLआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों। बेखायनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा UPPL दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों। ओंखायनो दिनै UPPL दोलोआनो फैगौ इलेक्सनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ UPPL दोलोआनो दागोन।